हाय लोगोफोर नै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय ब्लगानो जाहैबाय दिनै गय बागानाव माने देमसि बेजों दंना देमसि बेजोंखौ रोगानानै सारलागोन आं माने माबा गांसोफ्रा रज'नो हालिया गय बागानाबो आंना जानो हमगासिनो दं माने बिबार होग्लाबाय अबेबा बिफांफ्रा आंना गय बागाना स' नोंथांमोनाबो बागानखौ खालाम नोंनि जायगायाव खालामदों बे एसे फिसा